खुलुमबाय बे समाव रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोनांथार मोनसे बाथ्राखौ फोसावनो सानदों बा मिथिहोनो सानदों। दिनै जोङो फुंनि समाव जाय दाउखौ जोङो जोंनि ओनसोलाव बा जोंनि गामिफोराव जोंनि जायगायावहाय जोङो बांसिन बांद्राय जोङो नुनो मोनलिया। जाय दाउआ बे बे दाउखाखौ सोरबा बिदिनो माखासे माबाफोरजों लबारफोरजों बिदिनो गावनानै गांखौ बायहोनानै दोननायखौ जोङो हमनानै मोनदों। आरो जोङो दिनैहाय बेखौ हमनानै जोङो रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय बेंटल फरेस्ट बे फरेस्ट बिटआवहाय जोङो गथायहैबाय। थारैनो नोंगौ, जोङो दाउखाखौ जोंनि ओनसोलाव बा जोंनि माखासे गामिफोराव जोंनि जायगायाव जोङो खम जों नुनो मोनसै। थिग आरोबाव जोङो दिनैहाय बे दाउखाखौ जोङो हमनानै मोनदों। बे गां बायनाय दाउखौ जोङो फरेस्ट बिटआवहाय जोङो गथायहैनाय जाबाय। आङो बेखौसो खावलायनो सानदों जे फरेस्ट बिफाननि साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौ आं बेखौसो खावलायनो सानदों जे फरेस्ट बिफाननि मानसिफोरा बा मावथिफोरा बेफोरबायदि माखासे जिब जुनार गावनाय बुथारनाय बेफोरखौ नोजोर होनांगौ बा रैखाथि होनांगौ होननानै आं सानो। दायो जोङो बे गां बायनाय दाउखाखौहाय जोङो बेंटल फरेस्ट बिटआव जोङो गथायहैबाय। बिथांमोना जोंनि गथायहैनायखौ नाजावदों। भेटेनारिनिफ्राय डक्टर लिंहरनानै बा फाहामगिरिखौ लिंहरनानै बिथांमोना फाहामथाय होसिगोन आरो मोजां खालामगोन होननानै जोङो खोथा होबाय।